बड'लेण्डनि बाहेरनि बर'फोरनि थाखाय राजनैतिक आरो सांबिधानिक मोनसे बेबस्था नांगौ। बे काउन्सिल जानो हायो, अट'नमास काउन्सिल जानो हायो, जिकुनु लेभेलनि सांबिधानिक आरो राजनैतिक अधिकार। आरो बिनि उनाव कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि इस्यु, जाय इस्युआ 2003आवनो थिसनजाखानाय जादोंमोन। दा बे आन्दलनखौ लाबोबाय थानाय समावनो बाहेरनि बर'फोरनि मोनसे साननाय हनाय सेन्टिमेन्ट इमोसनखौ लानानै जोंनिनो एबसुनि बिएलटिनि बा गुबुन गुबुन आफादनि बारग' दैदेनगिरिफ्रा लोगो नांनानै इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन होननानै मोनसे आफाद 14 आरो 15नि गेजेराव बानायदों। आरो बानायनानै बिथांमोना मोनसे नाम होदों जे जोंनो बर' कसारि काउन्सिल नांगौ होननानै। दा बेबायदियै बे दाबिफोरा फैदों। दा फैयै फैयै दिनैनि समाव आङो मोनसेल' स्पष्ट बाथ्रा बुंगोन जे भारत सरकारनियाव आलादा रायजो दानायनि पलिसि गोदान गैया होननानै बिथांमोना बुंबाय। वायरेस बिजेपिआ फिसा फिसा रायजो दानायखौ सापर्ट खालायो। बाजपेयीनि समाव 3 रायजो बानायदों आरो मनमोहन सिंहनि समाव मोनसे रायजो तेलेंगाना बानायदों। आरो दिनैनि सरकारखौ जों बुंबाय जे नोंथांमोननि इस्ताहाराव बर' प्रब्लेम, गोरखा प्रब्लेम बेफोरखौ जेंना सुस्रांनायनि थाखाय एजेन्डा दङ। दा बे हिसाबै नोंथांमोना बर'नि थाखाय जे आलादा रायजोनि मेटार बेखौ सुस्रांनांगौ होननानै जों जेला बुंबाय, बिथांमोना बुंबाय जे भारतआव दायो गोदान रायजो दानायनि जेबो प्लेनिं बा पलिसि गैया। दा गैयाबा बिनि अनगायै बर'फ्रा जि लामाखौ लानानै सोमावसारदों जेंना सुस्रांनो थाखाय जोङो मा राहा लामा लानो हायो। दा बेखायनो जोङो नायबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सोमावसारबाय थानो हायो। सोमावसारनायाव गणतान्त्रिक देशआव रावहाबो बादा थाया। गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आन्दलना जिकुनु कर्नाराव जिकुनु लेभेलाव जानो हायो। नाथाय बर' हारियाव 2003आव बिएलटिआ शान्ति सुक्ति खालामनायनि उनाव आरोबाव मोनसे आफाद दङ, बे जाबाय एनडिएफबि होननाय आफाद। बे आफादनि जि थांखि आरो बे हाबा मावनाय बे मोनसे ट्रेनाव फैगासिनो दङ। नाथाय बे आफादा मोनसेनिफ्राय 2008आव 12आव आरो 19आव आरो सुक्ति जाजासिम 4 जाफैबाय। दा फिउचाराव बे आफादनि उननि ट्रेन्डआ मा जागोन बेखौ रावबो बुंनो हाया। आरो सरकारनि पलिसि नीतिया बे सशस्त्र संग्रामिफोरखौ लानानै, हाथियार लाग्रा संग्रामफोरखौ लानानै सोलायबाय थायो। दा बेखायनो बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टआव कमप्रिहेन्सिभ मोनसे जोंनो सलुसन नांगौ। मोनसे जोंनो मोजां ओरैबायदि सलुसन नांगौ। जोङो लुबैया जे दिनै आलफानि माने अरबिन्द राजख'वा बा नोङो सस चौधुरी मोना दाबि दङना गैला, रायलायबाय थादोंना थायाखै, माला सुक्ति जागोन जों मिथिया। दिनै एनएसिएनआ गोलाव सम संग्राम खालामबाय, लिडारानो सासे थैलांबाय सिसिसुआ, किन्तु दिनैबो बिथांमोना मोनसे मोजां परिबेसाव सुक्ति खालामनो हायाखै। दा बेखायनो जोङो नायदों जे जोंनि ओनसोलखौ जुदि पिसफुल खालामनोब्ला अकल पिस जाबाल' जाया, अकल हाथियार गथायबाल' जाया। जोंनि जि नायज दाबि दङमोन, लेजिटिमेट जिखिनि डिमान्ड दङमोन, बियो माने कनसिड जानांगोन। बियो खालामनाय समसिम रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय लांबाय, म्यानमार भुटाननिफ्रायबो जि दङमोन सावरायग्रा फेरेंगा बिदाय मोना फैबाय, जेलनिफ्राय थांबाय, केम्पनिफ्राय डिजिगनेटेड केम्पनिफ्राय थांबाय, गासैनिबो जयेन्ट मोनसे इनिसियेटिभआव बे एकर्डआ जानानै थांबाय। दा बेखायनो आङो बे बाथ्राखौ बेखायनो बुंदों जे फैबाय थानाय समाव जोङो दिनै जोङो जेराव जेराव हा आवग्रिनानै दङ, जि बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव दङ, नन बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव दङ, फरेस्ट लेन्डआव जोङो दङ, जेरावखि थाया मानो दिनै जोङो आसामखौ 50-50 जोङो ब्रह्मपुत्रनि साहा, ब्रह्मपुत्रनि खोलाहा होननानै जेरैबायदि जोङो दाबि होबोदोंमोन, आसामखौ जोङो माने थुब्लाहै जों लुबैनाय बायदि जोङो बोखावनानै रायजो दाना लानो हायाखै। नाथाय दिनै जोङो आसामावनो मोनसे कमिउनिटिनि थाखाय, मोनसे जातिनि थाखायनो जे 2 काउन्सिल होनो गोनां जाबाय। आरो कुनु मोनसे हिस्ट्रियाव बेबायदि जे काउन्सिल माने होनाय गैफेरा। आरो बे काउन्सिला जिखिनि एरियाखौ आवग्रिबाय, दिनै संकसनिफ्राय जों बुंदों मा पासनिसिम नङा, जों बुंदों जे संकसनिफ्राय गहपुर सिमुलुगुरिसिम बे एरियाया बाउन्डारि कमिसननि गेजेरजों एक्सटेन्ड जानांगौ, जाय बाउन्डारि कमिसनखौ दानाय जाबाय। दिनै बिटिएडिखौ नामखौ सोलायनानै दिनै बिटिआर खालामनाय जाबाय, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन, जेरैबायदि इउनियन टेरिटरियेल थायो नङा होमबा। दा बिनि उनाव
जिखिनि आग्लायनानै थानाय ओनसोल नोङो टिवा काउन्सिलाव थानाय राभा मिसिं माने सनवाल कसारी टेंगाल कसारी देउरी काउन्सिल जि काउन्सिल गैया मानो बै काउन्सिलाव थानाय गामिफोरखौबो लाजोबनानै आरो नन काउन्सिल एरिया नङा होमबा जेरै नोङो कन्ट्रेक्ट खालामनानै मोनसे सिंगल एडमिनिस्ट्रेशनाव जेरैबायदि बिटिआर एडमिनिस्ट्रेशन कन्टिगुवास एरियाखौ लानानै नन कन्टिगुवास एरियाखौ लानानै सेटेलाइट एडमिनिस्ट्रेट खालामनो हानाय बर' कसारी बे काउन्सिल अट'नमास काउन्सिलखौ दिनै जोङो मोननो हादों।